जोलुर बादायलायनाय नायनो फैनाय गुबुन ओनसोलनिफ्राय थानाय गासै रायजो राजाफोरखौबो आङो सेमिनारनि हाबाफारियाव बाहागो लानो खावलायबाय। जागायबाय। बसुमतारी गोसोखां जोलुर बादायलायनाय दिनै जागायजेननाय मेच बे जागायजेननाय खेलाखौ दैदेनगिरि आरो गासै आलासि नोंथांमोन खेला नायनो मोजां मोनग्रा गासै खेला नायगिरि नोंथांमोन समा थाब बाबेनलांबाय थाब मोनायो बेनिखायनो बिबुंथि होआलासेनो सिदायैनो फिथा हास'नानै दिनैनि जागायनाय खेलाखौ बेखेवनानै होनो सानबाय। महिनी बसुमतारीया बिजनी हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोबां बिहोमा होलांदों। बिथाङा फरायसा दैदेनगिरिमोन, राजखान्थिनि दैदेनगिरिमोन, बारग' MLA मोन, फरायसा आफादनि दैदेनगिरि जानानै राजखान्थिनि दैदेनगिरि जानानै बिजनी हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय बिहोमा होलांबाय आरो बे बिथांनि बिहोमाखौ गोसोखांनानैनो मंगलियान दालाइ एबसु आरो खुंफुं आफादा देग्लायजों खेबथाम फुटबल गेलेनाय हाबाफारिखौ होबाय। बेनि थाखाय साबायखर होबाय। फुटबल गेलेनाया दिनै मोनसे थांनानै थानायनि राहा जाबाय। बेनिखायनो साफ्रोमबो गेलेग्रा फंबायमोना गावनि खेलाखौ बा गावनि पारफरमेन्सखौ मोजां खालामनानै साफा साफा जाफुंसार प्लेयार जानो थांखि लानाय आवगायबोगोन मिजिं खालामबाय। समाजनि दैदेनगिरि समाजनि रायजो राजा नोंथांमोना मोनसे नोजोर हो। जोंनि लाइमोनफ्रा दिनै बाइक सालायदिंनायाव बेस्थ' जादों, मबाइलाव बेस्थ' जादों, ससियेल मिडियायाव बायदि बायदि बाथ्रा गाज्रि लिरनो सोलोंदों, ड्राग्स जादों, जौ लोंदों, जायनि थाखाय एक्सिडेन्ट बारा जादों। बै लाइमोनफोरनि गोसोखौ डाइभार्ट खालामनानै सोलायहोनानै जों फोथाराव लेंबोनांगौ। फै जों फुटबल गेलेनि, फै जों भलिबल गेलेनि, फै जों मेथाइ खननि, फै जों मोसानि, फै जों क्रिकेट गेलेनि, फै जों लेखा फरायनि, बेबायदि डाइभार्ट खालामनानै होनांगौ। थिग बेबायदिनो फिल्डआव लेंबोनानै फोथाराव लेंबोनानै फुटबल खेला खुंनानै फुटबल गेलेहोनाय, फुटबल फोरोंनाय बेबो जोंनि लाइमोनफोरखौ गोरोन्थि लामाजों थांनायखौ पजिटिभ लामाथिं लाबोनायनि मोनसे राहा। बेनिखायनो बेफोरबायदि खेलाखौ खुंनाय जायो आरो बे गोथौथार आरो गोजान थांखिखौ सिगाङाव दोननानैनो दालाइ एबसुआ बिथांखौ गोसोखांनायजों लोगोसे बे खेलाखौ खुंदों होननानै आं सानो। गोबाव बिबुंथि लाखिला
बयनिसिमबो साबायखर होनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय आरो खिथा होनानै फोथारखौ बेखेवनानै होनो सिगांनाय जाबाय। दिनैनि जे बादायलायनाय बेखौ बेखेवनायनि थाखाय आं खावलायबाय। साबायखर थाबाय। दिनैनि जे गिबि बादायलायनाय बेखौ बेखेवनानै होनायनि थाखाय दायो लोगो लोगोनो दिनैनि जे बादायलायनाय बेखौ सामलायनो होननानै जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय बिजनी जिल्ला गेलेमु बिफाननि जे रेफारि बर्डनि मानगोनां बिथांमोनखौ दिनैनि जे बादायलायनाय आं बेखौ सामलायलांनो थाखाय आं बे समाव खावलायबाय। गोजोन्थों।